बड'सा क्लाब के बर' लाइब्रेरिनि बानजायनायाव आरो उरियामघाट ओनसोलनि एबसु बर' साहित्य सभा बर' आइजो अनसाय आफाद इउबिपिअ आरो बर' हारिमु आफादनि हेफाजाबजों जों जि रंजालि बैसागु फोरबो गलाघाटनि जयन्तीपुर रंजालि नगराव खुङो बेयो दिनै रुफाथि मायथाइ फोरबोनि नैथि सान बे नैथि सानाव जों गिबि हाबाफारि महरै जोङो मोन 26 फिरफिला जों बिरहोदों बेनो लोगोसे बर' आफादफोरनि फिरफिलाखौ बिरहोदों आरो बे बिरहोनाय हाबाफारियाव जों बर'फोरल' नङा गुबुन गुबुन हारि माहारिनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जों हांख्रायदोंमोन बिदिनो जों हांबाय आरो जों जाय जोंनि आबौ आबौमोना रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ जों गोसोखांनानै मोनसे बिबार बावनाय हाबाफारिबो लादों बेफोर जालांबाय आरो जोङो दानि समाव जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ जारिमिननि सायाव रनसाय लिरनाय बेनि सायाव बिबुंथि लाखिनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि रेंमा आनसलिकनि बानजायनायाव बियो जागासिनो दङ बेनि लोगोसे जोङो बे ओनसोलाव बर'नि दामग्रा देग्रा मेथाइ रोजाबग्राफोर जायफ्रा आखा फाखा बैसोगोरा जालांबाय बिथांमोनखौ बरायनाय जों हाबाफारि लादों जोंनि बे ओनसोलाव रायजो जानायनिफ्राय दिनैसिम जायफ्रा बैसोगोरा व्यक्तिफ्रा गुबुन गुबुन आफादफोरजों थानानै समाजाव गोबां बिहोमा होलांबाय बिथांमोनखौ जों बरायनाय हाबाफारि जों बाहाय लानाय जादों लोगोसे जोंनि मोनसे हाबाफारि दङ बेवहाय फिल्म डाइरेक्टर सासे दिनेश गुबै बिथाङा फैगोन जे जोंनि बे रंजालि बैसागु फोरबोआ बाहाय जों जागायनायनिफ्राय बोरैमोन दिनै बोरै जादों आरो इयुनाव बोरै जाहैनो हागौ बेनि सायाव जों मोनसे आंगोआरि सावरायनाय बे ओनसोलनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जों बेहाय सावरायगोन आरो बेनि लोगोसे जोंनि सुरुबथार ओनसोलाव पन्सायतनि बर' बिजाथिफोरा जिल्ला परिषद आनसलिक पन्सायत आरो गामि पन्सायतनि आफादगिरि आनसलिक सोद्रोमा आरो वार्ड सोद्रोमाफोरखौ लानानै भाइस प्रेसिडेन्टफोरखौ लानानै गासै 30निबो बारा जोंनि बिजाथि दङ बिथांमोनखौ जोङो दिनै रंजालि बैसागु फोरबोनिफ्राय जों लोगो हमलाय होनानै ज' खालामनानै बिथांमोनखौ जों बरायनाय हाबाफारि लादों आरो बिदिनो जोङो हराव जोंनि हारिमु बिलिफां जागोन आरो गाबोननि समाव जोङो फुंनि समाव हारिमु हान्जा सुरनाय लादों बेयाव जोंनि बर्डार मेजिस्ट्रेट प्रियम हाजरिका बिथाङा बेयाव प्रियब्रत हाजरिका बिथाङा फैगोन बेनि लोगोसे जोङो रंजालि नगर खुगा लाइसिखौ बेखेवगोन जोंनि डिस्ट्रिक्ट कमिशनार मिताली लहकर बिथाङा बेनि लोगोसे जोङो बेलासे जिथु गेवलां मेल बे गेवलां मेलनि आगोलनो जोङो जोंनि ओनसोलनिफ्राय जायफोरा माने IIT प्रफेसार जाहैदों जायफोरा कलेजफ्राव जोंनि प्रफेसार जाना दं गुबुन गुबुन बिफानाव साख्रि मावना दं पुलिस डिपार्टमेन्टआव माने गोजौ थाखोआव जि गोबांथार इन्जिनियार जोंनि बे ओनसोलनिफ्राय ओंखारदों थांनाय समफोराव आरो जायफ्रा गोजौ थाखो सोलोंथाइ लानानै गुबुन गुबुन आफाद फसंथानफोरजों लोब्बा जानानै दं बिथांमोनखौबो जों बरायनायनि हाबाफारि लादों आरो जोबथारनायाव जोंहा गेवलां जिथु मेल बेलासे बेहाय जोङो BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ हांख्रायदोंमोन बिथाङाबो फैनायनि बाथ्राखौ होदोंमोन जों दासिमबो मिजिंथियो जाहाथे बिथाङा जोंनि गेजेराव माबा मोनसे प्रग्रामब्लाबो नुजाफैयो बिथाङा मुखुब दङब्लाबो जों मिजिंथियो आरो हरनि समाव जोङो इलिसा बर' मुंदांखा देंखोगिरि जोंनि लाइमोन देंखोगिरि बिथांखौ हांख्रायदों आरो बिथांनि बे रंजानायनि गेजेरजोंनो जों हरनि समाव बे हाबाफारिखौ थुंगिगोन आरो बेहाय जायफ्रा दिनैनि समफोराव मदद होगासिनो दं जों बयखौबो साबायखर जासिदों आरो गाबोननि समसिमहालागै जोंखौ बयबो लैहोर फैनानै बयबो मदद हेफाजाब होयो बेनि थाखाय जों बयखौबो हांख्रायनाय जाबाय।